खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं लटास बसुमतारी, जिल्ला चिरां, गामि सानजा दैसुमगुरि। खन्थाइ बिबार हानजानि बानजायनायाव नैथि खेब अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंबो दिनै आंनि दोंसे रमान्टिक खन्थाइजों बाहागो लाबाय। खन्थाइयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा बिग्रोनाय थाबाय। खन्थाइनि मुं फागोलि गोसो। दानिया फै खन्थाइखौ आवरायदिनि। फागोलि गोसो। दाउथु जरा बायदि आंनि बे जरासे मेगननि नोजोरा नोंखौ नागिरनानै बहाबा बिरलाङो। हामिं दाउ बायदि आंनि बे फिसा गोरबोआबो अरायबो नोंखौल' नागिरबाय थायो। आंनि बे फाग्लि गोसोनि अननायाबो अरायबो निजोरा जाना नोंनिथिंल' बोहैलाङो। जेब्ला नोंखौ नुयो आंनि बे जरासे गुसथिया अब्ला मानोबा आं मिथिस्लाबा जासे बिबार बायदि गेवलांसारो। नोंखौ रायदावनो नागिरोब्ला मानोबा बिखायाव थाद'नाय गैयि माइ सौवो। मानि थाखाय बेबायदि जायो गुवारै फोरमायनो आंबो हाया। गुसुङै बेखौल' बुंनांगोनदि मानोना नैबे फागोलि गोसोआ नोंखौ मोजां मोनो। खन्थाइया एसेनोसै।